Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा नोंथांमोना इंडियन वेलाव गोबां नेगासिनो दंमोन एप्रेन्टिस पोस्टआव दा फाइनाल ओंखारबाय गासै पोस्टआ दङ 1760 10 फार्स्ट एचएस पास हागोन अनलाइन जागासिनो दङ आरो बे पोस्टआ जाबाय एप्रेन्टिस देन बिनिफ्राय नोंथांमोना आसामावनो पोस्टिं जागोन आरो बे पोस्टआ अल इन्डिया नाथाय आसाम थाखाय एक्सट्रा भेकेन्सि दङ दा बेसेबां दं जों बेखौ नायगोन नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनो आरो लोगोसे फरेस्ट एपिडिसिएल आरो गोबां साख्रि फैगासिनो दङ डिसेम्बरावनो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हाथारसिगोन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामगोन दा लोगोफोर एप्लाइ सोलिगासिनो लास्ट डेटआ 3 जानुवारि लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ बेनिफ्रायनो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना इंलिश एबा हिन्दीनिफ्राय डाउनलड अपसन मोनदों बेयावनो खालामनो हागोन बा नोंथांमोना नायनो हागोन दा बिदिब्ला जों नायखानसै फैदो मा नांगौ आरो लोगोसे माब्रै एप्लाइ खालामनांगौ दा इनस्ट्राक्शन्स दङ बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां मोजां नायबानो जाबाय स' नोंथांमोना नायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय फरायनायनि लोगोसे आधार कार्ड नङाबा पेन कार्ड नङाबा नोंथांमोना मोनसे हरबानो जागोन आरो देन बेनिफ्राय पासपोर्ट फट' नोंथांमोना हरथारनांगोन आरो साइन 50 KB नोंथांमोना मोननैखौबो 50 KB नि गाहायाव खालामनांगोन दा बे पोस्टआ अल इन्डिया नाथाय लोगोफोर आसाम थाखाय एक्सट्रा भेकेन्सि दङ बेनो जाबाय 85 भेकेन्सि दङ नोंथांमोना आसामावनो पोस्टिं जागोन देन बेनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हागोन बेयाव स' नोंथांमोना डिटेल्सखौ नायबानो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हायो आरो लोगोसे फिजिकेलि डिसेबिलिटि पार्सनफ्राबो नोंथांमोना बेयाव रिजार्भेसन दङ दा बे पोस्टआ बेबादिनो टेकनिशियान दङ आरो लोगोसे एप्रेन्टिसबो दङ आरो लोगोसे डाटा एन्ट्रि अपारेटरबो दङ दा गोबाव खालामा जों आसाम स्टेटनिखौ नायगोन बे जादों वेस्ट बेंगलनिमोन बाट जों आसाम स्टेटआव एक्सट्रा भेकेन्सि दङ बेनो जाबाय 85 दा आसाम स्टेटआव बेबादि कड नाम्बार दङ आरो एप्रेन्टिस दङ बेनिफ्राय एप्रेन्टिस टेकनिशियान दङ मेकानिकेल दङ आरो लोगोसे इलेक्ट्रनिक्सनि दङ मेकानिजमनि दङ नोंथांमोना जायफ्रा गोरोबो बेखौ नायदो आरो लोगोसे नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा गोबाव खालामा जोंहा बेसेबां नांमारगौ फरायनाया जों बेखौ नायनोसै थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे पोस्टआ एप्रेन्टिस 1 इयार बेनिफ्राय 14 मान्थस आरो मोनसे जाबाय 15 मान्थस दङ दा नायदो आसाम स्टेटआव नोंथांमोना टेकनिशियान एप्रेन्टिस दङ मेकानिकेलाव बेनिफ्राय इलेक्ट्रिकेलावबो दङ आरो लोगोसे इन्स्ट्रुमेन्टेसनावबो दङ आरो लोगोसे अनलि एप्रेन्टिसबो दङ नोंथांमोना इलेक्ट्रनिक्स दङ बेनिफ्राय फिटाराव दङ आरो लोगोसे नोंथांमोननि डाटा एन्ट्रि अपारेटरबो दङ जेराव नोंथांमोना एलिजिबल जायो बेयावनो नोंथांमोना खालामबानो जाबाय 85 भेकेन्सियावनो नोंथांमोना आसामाव पोस्टिं जागोन स' दानिया फरायनाय बेसेबां नांगौनो फार्स्टआव नोंथांमोना नायदो बेनो जाबाय कड नाम्बारबो दङ बे जाबाय ट्रेड एप्रेन्टिस फिटाराव नोंथांमोना ITI पास खालामनांगोन बे सेक्टरनिफ्राय फिटारनिफ्राय 2 इयार्स बेनिफ्राय मेट्रिक पास जानाय जानांगोन बा एचएस पास जायखिजाया आरो देन बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव नायोब्ला इलेक्ट्रिशियानावबो दङ सेम प्रसेस नोंथांमोना बे लाइननिफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा ITI खालामनाय जानांगोन अब्लानो हायो आरो स' नोंथांमोना NCBT एबा SCBT स्टेट एबा नेसनेल जि लेभेल दङ बे नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो देन बेनिफ्राय नेक्स्टआव इलेक्ट्रनिक्स मेकानिकआव दङ बेयावबो नोंथांमोना बे सेक्टरनिफ्राय ITI पास खालामनांगोन 2 इयार्स डिप्ल'मा नांथारगोन आरो बेयाव आरो जुदि गैयाब्ला बेयाव फ्रेश केन्डिडेटआ हानाय नङा दे देन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ गोबां रोखोमनि बेबादिनो स' नोंथांमोना इन्स्ट्रुमेन्ट मेकानिकआवबो बे सेक्टरनिफ्राय 2 इयार्स ITI पास खालामनांगोन आरो देन बेनिफ्राय अब्लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना नै नाम्बार 5 आरो 6 दङ बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय मेकानिक्सआव थ' नोंथांमोनाबो बे सेक्टरनिफ्राय खालामनाय जानांगोन देन नाम्बार 6 आव बे एसे आलदा पस्ट बे जाबाय नोंथांमोननि टेकनिशियान लाइननि थ' टेकनिशियान लाइनबा नोंथांमोना 45% थानाय जानांगोन इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन 3 इयार्स फुल टाइम बे सेक्टरनिफ्राय नोंथांमोना खालामनाय जानांगोन आरो 6 7 8 9 आ अब्ला बे पस्टआव नोंथांमोनाबो एलिजिबल जागोन स' बिनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटराव नोंथांमोना एचएस पास जाबानो जागोन एचएस पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना डाटा एन्ट्रि अपारेटर एप्लाइ खालामनो हागोन आरो देन बेनिफ्राय ग्रेजुवेटआ बेयाव हानाय नङा डाटा एन्ट्रि अपारेटराव स' नोंथांमोना खालामबानो जाबाय एचएस पास जानायफोरानो स' लोगोफोर नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो लास्ट डेटआ 3 जानुवारिसिम थागोन लिंकआ डिसक्रिप्शनाव दंखायो डाइरेक्ट थांनानै खालामबानो जाबाय आरो बेयाव एग्जाम जागोन स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो एग्जाम डेट होयोब्ला एबा नोंथांमोननि एडमिट होयोब्ला आं नोंथांमोननो फिन खनसे आपडेटखौ होगोन दा बैसोआ लोगोफोर 18 निफ्राय 29 इयार्ससिम आरो एपिडिसिएल फरेस्टनि फैथारसिगोन दा बावैनो आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेट मोनगोन बेखायनो भिडिअ नायबाय था जाहाथे नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोननो हायो